Guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय आं दिनैहाय नोंथांमोननो खोन्थागोन मोनसे बुस्थु नोंथांमोनहा नायलांबाय था कि आंनि मामि बाबामोनहा माबोरैहाय खालामो बेखौनो खोन्थागोन मुलि होआलासिनो नोंथांमोना बेखौ सिनायदोंना बेयो जोगोनार बिफां ओमफ्राय जोगोनार बिफाङाथ' मेनला दङ दानिया आं खोन्थानि नै मा होनो बानलु बिफां मोजां मोजां थायदों फांसे बिफाङाव बिदि फिथाइ थायोबा बायनानै जानो गलायलायो बिसिना मामिमोननिया माने आं लोगोफोर र' बे बानलु बिफांखौ एसे नायग्रो दे नैबे मामिमोननि जोगोनार बागानाव हाबदों स' नोंथांमोननो देखायग्रोनोसै आं नै बिनिफ्राय नै मानि थाखाय बे प्लास्टिकखौ होदों होनबा बे जोगोनारा एम्फौ सुयोना ओमफ्राय नंखायनो एसे फिसा जाहांनायावनो प्लास्टिकखौ बिदि गानहोनांगौ आरो होमबानिया एम्फौ सुला ओमफ्राय जोगोनार फिथाइया थाबाय होमबानिया मुलिबो होनांला जायहा बेबायदि खालामो नोंथांमोनहा आंनो कमेन्टआव खोन्थाहरलाय जेखि मैगं जोगोनार लावफोरा थानो नागिरा ना थाब फिथाइ थाइजेनबा ओमफ्राय बेखौ मुलि होयोना ओमफ्राय आंनिया बाबाया मुलि होआ बिदि प्लास्टिकखौ गानहोयो बेखौनो नोंथांमोननो देखायनो सानदों आं नै मुलि होलायनाङा आरोना मानसिफ्रा एम्फौ जानायनि मुलि होयोना नै होमबानिया एम्फौ जानायनि मुलि होनो नांला एम्फौआ जाला नै सेस गानहोजोबनाय नै प्लास्टिक गानहोजोबनायनि सेसनो जा थायदों आरो थायनायाबो बिफाङाबो मेलाथारना नै जोगोनार बिफां गोजा नै यावबो गासिबो गानहोजोबदों नै बिदि फिसानिफ्रायनो गानहोग्रोयो लोगोफोर फिसाथारनानै बियो होमबानिया बे माबायावहाय एम्फौ जाला आरोना एम्फौ सुला नै बेहा देरनानै ओरै जिलायलांलायबाय खोमा नै देरनानै प्लास्टिकआनो गावब्रालांजोब्बाय देरग'बाथाय बारा सिन्था गैला आरो नै बिदि फिसा फिसायावनो गानहोयो लोगोफोर जोगोनारखौ नैलाय बेबो फिसाथारना दासो देरहांदों बेयावबो सोना होबाय बाबाया बेलाय बेबो फिसाथार बिदि आरोना लोगोफोर मुलि होलायनाङा मुलि होबाथ' देहाया मा जायो मिथिखायो नै बेथ' गोरलैथार नै फिसाथार बेयावबो गानहोदों ओंखायनो प्लास्टिकखौ बिदि थ्रोब सोनानै माबानांगौ होमबानिया एम्फौ जाला नै बेयावबो दं नै डाबल होलायथारदों बेयावथ' बेलाय आयु बेलाय गासिबो फिथाइयावनो गानहोजोबदों आयु नै बेहा ओरै गावब्रालायबाय बिदि आरोना लोगोफोर सेस जोगोनार बिफां गोजा प्लास्टिक नुनाया फिथाइ बेनो आरो लोगोफोर